ओइ जोंना बिबाजै जासुलिया मेथाइ जानो नागिरलायदों जागासिनो नोंहालाय सिखोला मा खबर मोजां हे गाइस वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल तो गाइस नै आं दायो मेगी संगासिनो आरोना बरियानो बेलाथि ओमफ्राय सामब्राम माबा माबि होनानै बिराद मोजां संगासिनो आरोना दायो नै आं दायो माबा होदों आरोना बे मेगियाव थाफानाय मस्लाया बेखौ बरिया नुखासिगोन एबार कालारखौ मेगिनिखौ बेखौ होबाथाय बिराद बरिया नुखायो आरोना नोंथांमोनहा जानो लुगैनाङा आरोना नुनानै बिराद गोथाव बरिया संगादों संनायाबा हले स' नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो मा मा खालामगोन आं दिनै नै आंना दायो मेगि संनाया मोनबाय आरोना बरिया नुखाबाय कालारखौबो गोथाव जागोन बायदि मोनस्रोलायदों आरोना दायो स' बिदिब्ला नै मोनबाय मेगिया दायो जानोसैलाय मेगि बरिया जाखाबाय आरोना गोथाव जानोसैलाय गोथाव जाखादों बरियानो बिलाथि होफादोंना बेखायनो गोथाव जादों फिसा दंबावोमोन जानो हाला आरोना उदै बुंलायबाय थ' गाइस नै आं दायो मेगि जाखांनानै न'नि बारथिं दसे ओरैनो बेरायनो फैदों आरोना गोदाव सोराव मोननायखाय थ' आङो दायो डेलि ब्लग लाबोबाय थानो हानाय नंला खोथाया बेनो जाहैलायबाय आरोना एग्जाम जासिगोन जोंना माबानिफ्राय दं एग्जामा 16निफ्राय 31 सेप्तेम्बराव जोबगोन आरोना बेखायनो आङो डेलि ब्लग बा बेरायनाय ब्लगफोर लाबोनो हानाय जायाबो जानो हागौ स' नोंथांमोनहा बिदिब्ला उनाव नुफिनगोन आरोना दायो दसे साननैसो द्रप जानानै थाथ'नांसिगोन फरायनांसिगोन नालाय एग्जामनि थाखाय बेनि थाखायनो नै बोथोराबो मोनाहां जाथारबाय मोनाब्लिबाय आरोना स' बिदिब्ला आङो दायो दसे गामिनि दखानाव थांसै आरोना बेरायहैसै दसे ओरैनो बिबारा सिरिजोबलायबाय नैबेनि बिबारा आरोना बे फुलनि गुफुर गुफुर बरिया नुखादों स' बिदिब्ला दायो आं दखानाव थांसै बा दखानदारिया आब'सो माथो मा नायदों आब' कमेडि नायलाबायदों नै जोंना बाजैया मेथाइ जानो फैलायबाय मोनाब्लिनायनि मा खबर बाजै मोजां बिराद मोजां जानो आंबो ब्लग बानायदों बाजैखौ मिथिखायो दा बाजैनि नामा सोदो मवारि आरोना इउटुब चेनेलनि नामा नायबानो जाबाय चेक आउट खालामदो मेथाइ जानो फैदों आरोना मोनाब्लिनि औ मदि मा जागोन सिग लांखा मिथिबाय मा लागोन नोंहालाय बेखौसो लानोसै मेट्रुलासो बेदर जानो हाला मोदोम साजोबथारबाय बेखायनो नेट्रुला ओइ जोंना बिबाजै जासुलिया मेथाइ जानो नागिरलायदों जागासिनो
नोंहालाय सिखोला मा खबर मोजां